बे जों बुंनांला दे बे दस्राफोर बुंथोंसै जोंनि थाखायथ' जेबो मावाखै बे गावनि माबानि थाखायल' मावदों जोंलाय बिपि माखौनो सायख'यो। आसाम बिधान सभा बिसायख'थिया जानो थांगासिनो 6 एप्रिलाव आरो बे 6 एप्रिलाव रायजो राजाफ्रा सोरखौ बासिगोन नैबे 31 नं समस्तियाव इउपिपिएलनिफ्राय जयन्त बसुमतारी ना चन्दन ब्रह्म जों बेयाव रायजो राजानिफ्राय जों ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों आरो रायजो राजाफ्रा मा बुङो जों फै मिथिनानै लानि। थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरै इउपिपिएल हान्जाखौ रायजो राजाया देरहाहोदों बिथां फेरेंगा रन्जित बसुमतारीखौ थिग बेबादिनो दानि बे थामथि खलबनि एमएलए इलेक्सनावबो माने आंनि मेगनजों नुनायाव आरो आंहाबो फुल सापर्ट दं हिसाबै दा जयन्त बसुमतारी बिथांखौ इउपिपिएलखौनो देरहाहोगोन होननानै बांसिन मानसिया सापर्ट होनाय नुदों। दाथ' जों साफ्रोमबो मानसियानो सोलायनायखौ लुबैदों नालाय बिदिनो सोलायनायखौ नांगौ होननानै इउपिपिएल सरकारखौ जेरै जोङो बानायबाय दा जोंनि बे इउपिपिएलजों आरो बिजेपिजों दा जयैनो सरकारखौनो हिसाबै दा गोदान सरकारखौ नांगौ आरो बिजेपिनि खुंनायखौ। চৰকাৰ মানে কি যেটো আমাৰ কাম কৰিব তেখেতেতো ছাপোৰ্ট কৰিব লাগিব না উন্নয়নমুখী যেটো হ'ব এইটোৱে। আমিতো কামৰ বিষয়ে আমি ৰাতিপুৱা বজাৰত দেখোঁ ৰাতি 8টা 9টাত ঘৰ পাওঁ তো বাজাৰ কামৰ উন্নয়ন মানে ৰাস্তা ঘাট মোটামুটি হৈছে আৰু কি যিখিনি হৈছে আৰু কি সেইখিনি ক'ব লাগিব। লম বাছি ল'ম যেটো সমৰ্থক যায় ৰাইজে যেটো সমৰ্থক কৰে আমি এইটো সমৰ্থন কৰিম এই কথা আৰু কি। चन्द्रन ब्रह्म एमएलए आव मानो थाखाय माने जोंनि बर' हारिनि बे माखासे जौगानाय माबाखौ मावोना बियो। रोंबावनो जेनेबा सारमोन बासिनायाथ' माथो दा नुनाय बायदिबालाय गासिबो एसे एखेहांसो मोनलाय लांबाय आंहा। खनसे आं साबसिना गोसोआ आंना बे माबाखौनो इउपिपिएलखौ आंहा साबसिन मोननानै दं आरो गोसो सिङाव। मानि थाखाय होनबा ओरैहाय फिसाफोरनि फरायनाय माने उननि थाखाय साननांगौ जाहैयो नालाय ओंखायनो आं उननि थाखाय फिसाफोरनि सायाव देनां मोजाङै मोजां जालाङो खोमा इउपिपिएलनि सायाव आंहा फोथायनाय दङ एसेबाबो। बेखौथ' आं नुनो मोनासै सार माथो दा आंनि न'खरावथ' बिनि जेबो सहाय होनायबो गैया सार। बुंनो थाङोबा दा सार चन्दनमोनखौ जेनेबा बासिनाय बायदि जायो जोंनि मानसिबाबो। दे जों बुंनांला दे बे दस्राफोर बुंथोंसै मा बुंनानै बुंबावगोन जोंलाय दालाय जोङो इउपिपिएलनिखौनो सिगांनिफ्रायनो होबाय थानाय नालाय इउपिपिएलनो होनसै। जोंनिफ्रायलाय जेबो मोनाखै जों जिमान गोबाव गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनानै सावथाल दावराव माबा माबि एबसु आन्दलन बायदिसिना जालांबाय जोंनिफ्रायलाय जेबो मोनाखै जों ओंखायनो बे दानि समस्तिखौ होनो नागिरदों आरो खस्थ' मोनबोबाय जेनेबा जारिमिनफोरखौ मोनबा मोदै ओंखारो आरोखि। जोंलाय बिपि माखौनो सायख'यो। मावनायालाय मावदों बिदिनो आरो न'बो हरदों आरो गंसे जोङो ओमफ्राय थिं हरदों आरो बान मोननै बेनोसै जोङो। जोंहाथ' गोदोनिफ्रायनो जोङो बिपिएफआव नांथाबनानै थानाय नालाय बिपिएफखौनो जों मोजां मोनो बिपिएफखौनो जों सापर्ट होगोन आरो जों। बिथाङाथ' जौगानायखौ गोबां मावबोबाय मानसिफ्रा मावबाबो मावाखै होनो मोनफ्रोमबो जायगायावथ' दाब दाब जायगायाव नुबोजोब्बाय जों मावनायखौ थिगैनो मावदों। बे मावनायखौ बयबो जायाखै होनखायो बे इलेक्सन सम फैबा गावजों गाव बिदिनो बखिलायनाया थाखायो नालाय थेवबो जों बे चन्दन सारखौनो जों मोजां मोनो आरो जों बेखौनो सापर्ट होनानै जों बेनोनो इलेक्सनखौ देरहाहोगोन। जोंथ' माबा बिजेपिखौनो लुगैयो बिजेपिखौनो सरकार जाजानो लुगैयो गोदान आसामाव। चन्दनखौ लुगैया मानो होनबा बिसोर 17 बोसोर मावबोबाय दा सोलायनांसिगौ नालाय ओंखायनो परिबर्तननि थाखाय जों गोदान सरकारखौ लुगैदों आरोखि। जोंनि थाखायथ' जेबो मावाखै बे गावनि माबानि थाखायल' मावदों बेबायदि आरोखि ओंखायनो जों गोदान सरकार लुगैदों सोलायनायखौ लुगैदों। सरकाराथ' बेनो थाबाय थानाङा गोदान जानांगौ बेबायदि आरो। आङो बिधान सभायाव आङो इउपिपिएलखौ जगदान होगासिनो दं आरो इउपिपिएलखौ जों मोजां मोनो जों बयबो मानसियानो। इउपिपिएलआ बिटिआर एकर्डनिफ्राय जों मोजां खामानिखौ मावगासिनो दं नालाय जोंनि जायगायाव दा बिनि थाखाय जों इउपिपिएलखौ जगदान होगासिनो आरो। चन्दन ब्रह्मखौथ' जेबो मावनायखौनो नुवाखै
जागोनल' होनो माने मोजां खामानि मावनायखौ जों नुवाखै आरो चन्दन ब्रह्मखौ बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौनो मोजां मोननानै दं। बेखौथ' गावबा गावनि सिन्था दरासो जाय जेखौ मोजां मोनदों बेखौथ' होखागोन बेखौथ' जेबो बुंनो हाया। आंनि मथेबालाय दानि माबाया दानि गोदानाव जेरैबाबो बिसोरो 4 बोसोराथ' सरखार दंबावखायो बिसोरो थाखागोन आरो दा बेखौ नायनानै दानि माबायाव बिसोरनो होनायानो मोजां आंनि साननायबा। बेखौथ' आंबो माखासे बुंजोबनो हाया मालाय लिडारफोरसो मिथिगौ आंथ' बारा एसेबां पार्टिजोंबो नांथाबनानै थाया। जोंनि नुनायावथ' फ्राय जोंनि उत्तर ओनसोलाव फ्राय बेयो स्किमथ' हरनायखौनो नुवाखैनो आं ओरै कम्पानिफ्रायबो हरदों आरो बेखौबो जों बुंनो हायो खिन्थु चन्दननिफ्राय गैया आंनि नुनायाव आरो। थ' दा इउपिपिएलनो होगोन आरो इउपिपिएलनो हा माने बिपिएफ सरकारा माने सिगाङाव 17 बोसोर सोलिबोनायाव माने गांनाय उखैनायखौ सुफुंजोबनो हायिनि थाखाय आं इउपिपिएलनो होगोन आरो। चन्दन ब्रह्मआथ' मोजां मावनायखौ आं इसेबां नुनो मोनाखै बेनि थाखायनो आं बांद्राय मोजां मोना आरो। जोंनि न'आ हाजो खर'आवहाय जोंहा दंखल गंसेबो गैयामोन दै गंसेबो गैयामोन गंगार गोथै सोमनायखौ जोङो लोंनाङोमोन बेहाय गंगारा थैलानो दैयाव सोमहैयो बेखौनो जोङो फुङावनो सिखाना सावनो मानसिफोर रायजो राजा सिखाना सावनो जोङो दैखौहाय दंग'निफ्राय बोखांनानै दोननानै जों बेखौनो लोंनाङोमोन। हाग्रामा सरखार जानायनिफ्राय जोङो बेबायदिनो मोजां दै मोनलोंदों गोथौ हाखरनिफ्राय जोङो दै बोखोनानै मोनलोंदों बेनिखायनो जोङो हाग्रामा सरखारखौ मोजां मोनो जों बेयावनो होगोन। जोंहा अनेक बेफार बिजनेस खालामनानै जोङो जानो उसुबिदामोन दा जोङो लांखा दलांफ्रा जोङो दैलांफ्राव जेरबाफा दै बारसोमनानैहाय जोङो थांनांगौ गोनां जायोमोन सापागुरियाव जों बेफार बिजनेस खालामो ओमफ्राय बिदिनो समनि गेजेराव दै देथेनानै लांखा दालांफ्रा देथेनानै जों थांनो रोङामोन दाउ फारौ लानानै जोङो गुरहायनानै फैफिननो गोनां जायोमोन। दा लांखा दालांफ्राबो हाग्रामा दालाङाबो मोजां जाबाय जों हामबाय होनो हाग्रामा सारखौ जोङो बेबायदि सुबिदा होनायनि थाखाय जोंहा न'खर मोनालाबो बेबायदि बेफार बिजनेस खालामनानै जानो मोननायखौनो जों मोजां मोनदों जों बेयावनो होगोन आरो। माबा इउपिपिएलखौ जोंना बिदिनो बर'फोरनि थाखाय मोजां मोनो बिनि थाखायनो जों इउपिपिएलआव होगोन आरो जों बयबो इउपिपिएलआव होनो रेडि। जोंथ' आं बे जायगायावनो बुरिलायबाय बे जायगायावनो बुरैबाय आं 6 जन फिसा मोनबाय आं हिनजावसा 7 फिसा हौवा 1 आं फरायनायनि थाखायबो माबा न'नि थाखायबो आं जेबो सुबिदा मोनाखै बे जायगायावनो बुरैबाय आं बिनि थाखायनो आं चन्दनखौ मोजां मोना। गासिनो दङमोन दा बिपिएफनि माबायावहाय एसे बारा मोजां मावनाय नुयैखाय जों दा एसे गोदान सोलायनो हमदों माने दानि जेनाखि सोलायगासिनो दं बेखौहाय जों एसे साबसिन मोननायखाय जों दा बेजों सापर्ट दङ आरो बेखिनियानो। आंनि जायगा खैलामैला मोजां गाज्रिखौ माने जों दा नायग्रोनायसै बे नायनानैहाय जायहा मोजां मावगोन उनाव बिसोरबो गाज्रि मावला बिसोरखौबो सोलायगोन जों आरो जुदि बिसोर मोजां मावोब्ला बिसोरजों थागोन जों बे रोखोम आरो दा जायानो मोजां मावो बेजोंनो सापर्ट जागोन आरोखि जों।